আগন্তুক নৱবৰ্ষৰ কাৰণে আপোনালোকলৈ আগতীয়াকৈ नोंसोर गाखोनायनि प्रमट खालामना होबा बोरै जानांगौ जाखो? ओइ। देखोना मोजां नुयोना? अहिले यहाँ कोण लायो सबले हैं? होननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि माने बर' हारिया जे बेबायदि प्रग्रामखौ लादों, माने आरो माने जमा जानो मोन्दों, ज' ज' लोगो मोनलायदों जोङो गावजों गाव बर'जों बर' जोबोद खोब मोजां मोन्दों। आरो माने गाव गावनि हारिमुखौ देखायनो मोननानै आरो बेलेग हारिनि मानसिफोरखौबो जों इनभाइट खालामनानै माने जोंनि फेस्टिभेलखौ देखायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय माने बेयाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोन्दों आरो बेनो। पारफरमेन्स हिसाबै मा मा पारफरमेन्स खालामगोन? जों पारफरमेन्स खालामनाया बर'बो खालामदों आरो हिन्दीबो खालामनाय जादों। आरो माने गासैबो बिथिंनिफ्राय माने जाखिनि रोंगौथि दङ बेखौ एसे एसे देखायजोबदों आरो। अदालगुरियाव बेनो गिबि खेब? गिबि खेब, औ। नेक्स्ट बाराव जुदि जायोब्ला मा मा खावलायहरगोन? नेक्स्ट बारावहाय आरो बेबायदि जुदि लाबोबाय थायोबा फेस्टिभेलखौ जोंनिनो थाखाय बिराद गासैनिबो थाखाय मोजां, माने साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थागोनखौ आसा खालामो। आरो बेनिफ्राय गिदिरसिननिफ्राय गिदिरसिन खालामलांगोनखौ आरो गोबां जायगानिफ्राय माने जोंनि गोबां जायगायाव जोंनि बर' हारिमुनि माखासेखौ खिन्थालांनो खाबु मोनगोन बेखौ आङो आसा खालामो आरो। बे फेस्टिभेलनि दारै बा फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि जायफोर बर' बिसोरनि माबा मोनसे मुलाम्फा जानाय हाबाफारि दं? मुलाम्फायाथ' बेनोसै, माने जोङो जोंनि बे गावनि मोनसे फेस्टिभेल खुंलांबाय थानायनि गेजेरजों जों गाव गावनि रोंगौथिखौ देखायलांजोबनो हायो, गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिनो खाबु मोनो। दा गुबुन जायगायावबो जोङो बेखौ माने बुफ्रुसार होनो हायो। ओमफ्राय दा बेजों लोगोसे माने बे फेस्टिभेलावहाय माने जाखिनि माने मुलाम्फा जानाया बेनोसै, जों जोंनि गाव गावनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनायावहाय माने खाबु मोनो।